खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एमजे अट'सोनो नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिथागोन कीबोर्डआव जन गणखौ माबायदि दामो नोंथांमोन आं लिरै खिथागोन अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था जायफोरानाखि आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनानै नोंथांनाव गिबिसिन सौहैयो जायफोरानाखि साबस्क्राइब खालामखाबाय अब्ला नोंथांमोना मोनसे लाइक मारिबानो जाबाय अब्ला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना फारि फारि नायलांबायल' थादो लोगोफोर अब्ला नायदो आं नोंथांमोननो दिनै जन गण फोरोंगोन जन गण राष्ट्र संगीत नोंथांमोना अब्ला नायदो जन गणखौ माबायदि दामगोन बेयाव नोंथांमोना आं फारि फारि लिरनानैबाबो खिथागोन नोंथांमोना फारि फारि नायलांबायल' था मा क'डआव मा जायो जन गणखौ आं दामगोन मिडिल अक्टेव आरो हाइ अक्टेव बे मोननैयावल' मिडिल अक्टेवजों हाइ अक्टेवआव दामगोन आङो अब्ला नोंथांमोना नायना लादो आं नोंथांमोननो लिरना लाजोबसै जन गणखौ माबायदि दामो अब्ला नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर आं बेफोरबायदि लिरना लाबाय जन गणखौ नै फार्स्टआवनो दं नै 1 2 3 4 5 6 7 8 9 बेनिफ्राय 10 11 12 बिसिम जादों अब्ला नोंथांमोना आं खिन्थानोसै नै फार्स्टआवनो दं जन गण मन अदि नायक जय हे होमबा जन गण मन अदि नायक जय हे होमबा नै नोंथांमोना नायना नै बिदि जागोन बेफोरबायदिनो नै आं गासैखौबो लिरजोबना लादों नोंथांमोना आं फारि फारि खिथालांगासिनो गिबियावनो दङ नै फार्स्टआवनो दङ जन गण मन अदि नायक जय हे होमबा नोंथांमोना नै ओरै जामबानो जाबाय बेफोरबायदि जागोन अब्ला नै नोंथांमोना नै मिडिल अक्टेवनि सि शार्पआ नैबे सि शार्पआ जागोन नैबे सि मिडिल अक्टेवनि सिमोन नालाय ओमफ्राय नैबे लवार अक्टेव जाहैबाय नैबे मिडिल अक्टेव बे मिडिल अक्टेवआव दामगोन आं अब्ला नै लोगोफोर मिडिल अक्टेवनि सि शार्प अब्ला नै सि शार्प नैबे सि शार्प बिनि उनाव दं नै डि लोगोफोर नोंथांमोना जायफोरानोखि दामगोन अब्ला नोंथांमोना स्क्रिनशट बानायना लाबानो जाबाय नै नोंथांमोना आं बे 1 2 3 बिदि होनना खिथादों फारि फारि खिथालांगोन जाहाथे अब्ला नै लोगोफोर फार्स्टआवनो दं जन गण मन अदि नायक जय हे होमबा नै सि शार्प डि शार्प बिनि उनाव मानो होनबा शार्प दं नालाय नै गोसोमाव जागोन नैबे गोसोमाव सि शार्प डि शार्प ओमफ्राय एफआ शार्प नङा एफआ गासै दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8टा 9टा दङ एफआ अब्ला बे नौटाखौ माबायदि दामगोन नै नोंथांमोना नायला नै ओरै शार्प नङा नालाय नै गुफुराव फैबाय नायकसिम जाहैगोन बियो जन गण मन अदि नायकसिम थांबाय नै ओरै नै गासै बेयाव दङ 9टा एफ नै नायक ओमफ्राय जय हे दामनो थाखाय नैबे डि एफ शार्प ओरै जासिगोन नै लोगोफोर नोंथांमोना बे गोमोरबाय आं फावटेनसो लिरजोबबाय एसे गोमोरबाय नोंथांमोना थेवबो बुजिगोन अब्ला नै लोगोफोर बे जन गण मन अदि नायक जय हे होननाया थांबाय नै नोंथांमोना नायना ला बासावनो दङ सि शार्प डि शार्प एफआनो दङ 9टा बिनि उनाव दङ जय हे दामनो थाखाय ओरै
थांबाय एबार भारत फाइगो भिडाटा होननो थाखाय नै भारत फाइगो भिडाटा होननो थाखाय नै एफ एफ एफा मोनथाम नै बिदि जागोन नै एफ एफ डि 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 आबो मोनथाम नै एफा मोनथाम ओरै जागोन डि आ मोनथाम जाबाय नालाय ओमफ्राय सि सिया शार्ट नङा सि डि सि सि स्टार जाहैलायबाय नैयाव नै सि नै नोंथांमोना नै आं आसि थुनायखौ नायबाय था सि फार्स्टआव नै सि नैबे सि थांबाय सि ओमफ्राय डि शार्ट सि शार्ट ओरै जासिगोन बे नै भारत फाइगो भिडाटा अब्ला बे थांबाय लोगोफोर अब्ला 3 नाम्बाराव फैगोन पान्जाब सिन्धु गुजरात माराठा दामनो थाखाय नै लोगोफोर पान्जाब सिन्धु गुजरात माराठा दामनो थाखाय नैबेयाव नै गिबियावनो दङ सि शार्ट नोंथांमोना आं दामना खिथा नै पान्जाब सिन्धु गुजरात माराठा अब्ला नै नायदो सि जि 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 नैबे जि गोजा गासिबो नैबे जि ओमफ्राय लास्टआवसो दं जिया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 9टा जि दं 9टा जि शार्ट 9टा जि शार्ट बिनि उनाव दङ जि नैबे जिया शार्ट नंला ओमफ्राय ए शार्ट जि शार्ट होमबा नै लास्टआव मादि जागोन नाय नोंथांमोना शार्ट गैया नालाय नैबे गाहायाव गुफुराव थांसिगोन शार्ट गैया नालाय होमबा नै जिया शार्ट नंला ओमफ्राय ए शार्ट जि अब्ला नै लोगोफोर नायला फार्स्टआवनो दं नैबेयाव नाय नैबे सि शार्ट अब्ला नैबे सि शार्टआव जागोन मिडिल अक्टेभाव दायो लोगोफोर नैबे सि शार्ट बिनि उनाव फैगोन जि जियाथ' नैबे गोजानावसोमोन नालाय लगे आखाइ बारावखादो नैबे आखाइया नैबे आखाइयाव नायना ला नोंथांमोना ओरै नैयाव थांगोन नैयाव नैबे सि शार्टनिफ्राय जि शार्टआव थांगोन नालाय सि शार्टनिफ्राय जि शार्ट अब्ला नोंथांमोना ओरै दामबानो जाबाय पान्जाब सिन्धु गुजरात माराठा गासै नैबे 9टा दं जि शार्टआ बिदि जागोन अब्ला नोंथांमोना खिथाबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 बेफोरबायदि जागोन बियो अब्ला नोंथांमोना नै बिनि उनाव 4 नाम्बाराव फैगोन नै द्राबिड़ उच्चल बंग'लि दामनो थाखाय द्राबिड़ उच्चल बंग अब्ला नै नायदो एबार नै एफआ दङ गासै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा एफ शार्ट 6टा द्राबिड़ माबानो थाखाय उच्चल बंग माबानो थाखाय नै डि शार्ट एफ शार्ट ओमफ्राय एफ नै अब्ला नै 6टा नालाय द्राबिड़ उच्चल बंग बिसिम थांबाय अब्ला नै नोंथांमोना आं फारि दामना खिथानो नैनिफ्राय अब्ला नै 4 नाम्बारसिम थांबाय द्राबिड़सिम अब्ला नै ओरै दामदो फार्स्टनिफ्राय नोंथांमोना आं फार्स्टनिफ्राय दामना खिथानायनो जन गण मन अधिनायक जय हे भारत फाइगो भिडाटा पान्जाब सिन्धु गुजरात माराठा द्राबिड़ उच्चल बंग अब्ला नैसिम थांबाय अब्ला बिनि उनाव फैगोन बिन्दु हिमाचल जमुना गंगा दामनो थाखाय बिन्दु हिमाचल जमुना गंगा दामनो थाखाय नोंथांमोना नायनाय एफआ दं मोनबा ओमफ्राय डि शार्ट जि शार्ट एफ अब्ला नायदो बिन्दु हिमाचल दामनो थाखाय हिमाचल जमुना गंगा नै नायदो बिन्दु हिमाचलाव नोंथांमोननो खिथाखाबाय नै एफआनो दङ मोनबा बिनि उनाव डि शार्ट बिनि उनाव जिया मोनथाम जि शार्टआ मोनथाम बिनि उनाव एफ नै लास्टआव एफ शार्टमोन दं नालाय
अब्ला नायदो लोगोफोर उज्जल सल इट्ट रंग उज्जल सल इट्ट रंग दामनो थाखाय नै एफा दङ मोनथाम बिनि उनाव डिसार्टआ दङ मोनब्रै नै डिसार्टआ नैबे एफा सार्ट नङा बे नैबे एफा मोनथाम डिसार्टआ दङ मोनब्रै बिनि उनाव दङ सि बिनि उनाव दङ डिसार्ट ओमफ्राय सि सार्ट अब्ला नायदो अब्ला नै उज्जल सल इट्ट रंगखौ दामनो थाखाय नै अब्ला नायदो नै एफा मोनथाम नालाय नै बेफोरबायदि दामबानो जाबाय नोंथांमोना उज्जल सल इट्ट रंग नै एफा मोनथाम डिसार्टआ दङ मोनब्रै बिनि उनाव दङ सि डिसार्ट सि ओरै नै सि नै बिदि जागोन बिदि जासिगोन बियो बेफोरबायदि जागोन नोंथांमोना साउन्डखौ खोनासं बिनि उनाव फैगोन टुब सब नामे जागे दामनो थाखाय नोंथांमोना नै सि सार्ट डि सार्ट एफआ दङ मोनब्रै बिनि उनाव दङ डि सार्ट बिनि उनाव दङ एफ सार्ट अब्ला नायदो नोङो नै टुब सब नामे जागे बिदि जागोन नै सि सार्ट नालाय टुब सब नामे जागे बेफोरबायदि जागोन टुब सब नै सि सार्ट डि सार्ट एफ दङ मोनब्रै बिनि उनाव दङ डि सार्ट ओमफ्राय एफ सार्ट बिनि उनाव फैगोन एबार टुब सब आ स मा गे दामनो थाखाय नै एफ सार्ट जि सार्टआ दङ मोनथाम बिनि उनाव दङ एफ सार्ट ओमफ्राय डि सार्ट एफ सार्ट ओमफ्राय एफ अब्ला नै नाय एफ सार्ट जि सार्टआ दङ मोनथाम एफ सार्ट ओमफ्राय एफ डि सार्ट ओमफ्राय एफ सार्ट ओमफ्राय एफ अब्ला नै नायदो लोगोफोर टुब सब आ स मा गे बेफोरबायदि जागोन टुब सब आ स मा गेया लोगोफोर नै एफ सार्ट टुब सबनिखौनो खिथाबावनोसै आं एफ सार्ट जि सार्टआ दङ मोनथाम एफ सार्ट ओमफ्राय एफ ओमफ्राय डि सार्ट एफ लास्टआव एफ जागोन नै बिदि नोंथांमोना दामना खिथाबाय खनसे खिथाबावनो बेफोरबायदि जागोन बेनि उनाव दङ अब्ला लोगोफोर दङ एबार गा हे टब जय गाता ओरै गा हे टब जय गाता एफ नै एफआ मोननै एफ सार्टआ मोननै ओमफ्राय डि सार्टआ मोनथाम बिनि उनाव दङ सि डि सार्ट सि अब्ला नोंथांमोना नै आं खनसे दामना खिथा गा हे टब जय गाता बेफोरबायदि नै एफ मोननै दङ नै एफआ मोननै डि सार्टआ नै मोनथाम ओमफ्राय सि डि सार्ट नै दहायनो फोरोंखादों बियो होननाया बे सि डि सार्ट सि अब्ला फैगोन अब्ला नै एबार दङ जाना गाना मंगला दायक जय हे दामनो थाखाय नै जि सार्ट गासिबो नैबे जि ए बायदि नुदों नाथाय जि गोजा आं लिरनाय एसे बोरैबा नुदों नैबे 1 2 3 4 5 6 7 8 9 10टा जि सार्ट लोगोफोर नै 10टा जि सार्ट अब्ला मा जि सार्टआथ' नैयावसो नालाय ओरै जागोन जाना गाना माना अधिनायक जय हे बेफोरबायदि जागोन जन गना माना अधिनायक नायकसिम दं बियो जि सार्ट नायकसिम जागोन नै जन गन मन अधिनायक जय हेयाव थांबाय जि बियो जि सार्ट नंला जय हे नैबे जि सार्ट नङा बेनि थाखाय नैयाव जागोन बेनिफ्राय दङ ए सार्ट बेनिफ्राय जि सार्ट अब्ला ओरै जासिगोन बियो नै जन गन मन अधिनायक जय हे बेफोरबायदि जाबाय नै अब्ला नोंथांमोना आङो बिनि उनाव दङ नायक जय हे बिनाव दङ भारत फाइग भिदाता दामनो थाखाय नोंथांमोना नाय अब्ला नै भारत फाइग भिदाता दामनो थाखाय नै एफआनो दङ एफ सार्टआ दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा एफ सार्ट मोनबा बिनियाव दङ डि सार्ट बिनि उनाव दङ सि सार्ट ओमफ्राय बिनि उनाव एफ अब्ला नायदो माबायदि दामगोन एफ सार्ट नालाय नै गोसोआव जागोन भारत फाइग भिदाता भारत फाइग भिदाता
बेफोरबायदि जाबाय नाय एफ सारा मोनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नालाय भारत फाइग बिदाता बेफोरबायदि जागोन ओमफ्राय बिनि उनाव दङ अब्ला नायदो जय हे मोनथाम दं नालाय सि सार सि ओमफ्राय ए सार सि ओमफ्राय दङ ए सार जि सार ए सार अब्ला नायदो अब्ला नैबे हाइ अक्टेभाव थांलायसिगोन नैबे मोनसेल' हाइ अक्टेभ थाङो लोगोफोर जय हे नैबे फार्स्टनिया बेयावल'सो हाइ नैबे जय हे होनो थाखाय नैबे हाइ अक्टेभाव थांगोन नैबे मोनसेया नैबे जय हे दामनो थाखाय नैबे हाइ अक्टेभाव थांसिगोन नैबे मोनसेल' हाइ अक्टेभाव थाङो लोगोफोर गासैबो ओमफ्राय सि नैबे मिडिल अक्टेभाव गोजा अब्ला नायदो नैबे सि नाय जय हे नै सि सार ओमफ्राय सि ए सार सि ए सार ओमफ्राय जि सार ए सार अब्ला नायदो खनसे दामबावना खिथा नोंथांमोना जाहाथे मोजां बुजियो नै जय हे बिनाव दङ जय हे दामनो थाखाय नैबे जय हेमोन आं लिरजोबलायासै नै सि सार डि सार एफ सार डि सार ओमफ्राय एफ सार अब्ला नायदो जय हे नै मोननै खालामो नालाय जय नै एफआव मोननै मा जय ओमफ्राय बिनाव दङ डि सार डि ओमफ्राय एफ सार जय हे जासिगोन जय हे अब्ला नै लोगोफोर जोब्बाय नोंथांमोना आं जन गनखौ मोजां फोजोबबाय अब्ला नोंथांमोना आं खनसे दामबावना खिथानोसै जाहाथे नोंथांमोना मोजां मोनो अब्ला नै बेखिनियानो जोब्बाय गासै नै आं बेफोरबायदि खालामना लादोंमोन बेफोरबायदि लिरना लादोंमोन फारि लिरनानै गासै 12टा जादों नोंथांमोना नै लिरना लाबानो जाबाय नै लोगोफोर जायफोरा आं खिन्थादोंमोन नोंथांमोना मोजां लिरना ला दहायनो आं खिन्थाखादोंमोन नोंथांमोना फारि स्क्रिनसो मारिबाय थाबानो जाबाय नङाबा नैयाव मारिना लाबानो जाबाय नै बेफोरबायदि जागोन ओमफ्राय नैजों दङ नै बेखिनि अब्ला नोंथांमोना आं खनसे दामना खिथानोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ जायफोरानाखि आंनि चेनेलाव गोदान अब्ला नोंथांमोना जुदि नायदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मोनसे लाइक लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ खालामनाया नोंथांनाव गिबिसिनै सौहैयो लोगोसेनो नोंथाङा नुयो जायफोरानाखि साबस्क्राइब खालामखाबाय अब्ला नोंथांमोना खनसे लाइक मारना होदो लोगोसेनो शेयारबो खालाम अब्ला नै लोगोफोर आं टिउनखौ सोलायना दामनो रिंखांनायाव अब्ला नोंथांमोना नायदो नै फारि लासै दामगोन आं जन गण मन अधिनायक जय हे भारत भाइग बिधाता पन्जाब सिन्ध गुजरात माराठा द्राविड उत्कल बंग बिन्दु हिमाचल जमुना गंगा उच्चल चल इतरंग तब सब नामे जागे तब सब आशीष मागे गाहे तब सय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाइग विधाता जय हे अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना दामना खिथाबाय लासै नोंथांमोना बिदि दामबानो जाबाय नायनो लिरनायाव नायै अब्लाना नोंथांमोनाबो अब्ला दिनैनि फोजोबबाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आं दिनै जनगणखौ खिथाबाय नेक्स्ट भिडिअनिफ्राय आरो कड हमनायफोरखौ नोंथांमोना खिथाफिनगोन कड हमनाय फिनखौ खिथाफिनगोन नोंथांमोना आं फारि दिनै आं जनगणखौ होग्रोदोंमोन जास्ट ओरैनो नोंथांमोना जुदि दामनो गोसो दंबा दामदो आं नोंथांमोननो होखाबाय नै लिरना होजोबखादों आं गासिखौबो नोंथांमोना बे लिरनायखौ नायबानो जाबाय मोजाङैनो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन अब्ला बाय